तामुलपुर विधानसभा समष्टिनि आन्दाराव बागानपारा मैथाबारि दक्षिण मैथाबारियाव एक्सुवेलि सासे उन्दै गथ'आ बहुत दिननिफ्राय दिनै बेरामाव गोलैना दंमोन। बे खबरखौ एक्सुवेलि दसे सिगांल'सो जोङो निउस मोनसेयाव जोंनो मिडियानि मानसिफोरा जनायदोंमोन जेरै गथ' सासे बेराम जाना दङ माबाफोर बेबस्था लानो हायो नामा। बे खोथाखौ जोङो जोंनिनो मिनिस्टार बा जोंनि एमएलए बिश्वजित दैमारि बिथांनो जों जनायदोंमोन आरो जनायनाय लोगो लोगो बिथाङा जोंखौ जेसेबां हायो थाबनो थांनानै बे गथ'नि सायाव बेबस्था लानो खोन्थानायखाय जों दिनै बेयाव फैबाय। गतिके दा फैनानै जों नुफैबाय अबस्थाया खोब गाज्रि 8 बोसोरनि सासे उन्दै गथ'। गतिके बिथांखौ जों दा जिएमसिसिम ट्रिटमेन्टनि थाखाय फथायहरनो थाखाय बेबस्था लादों आरो बेयाव जोंखौ जथेस्थ'खिनि हेल्प खालामदो जोंनि एमएलए बिश्वजित दैमारि बिथाङा जिहेतु रायजोनो मोनसे प्रतिश्रुति होना दोनखादोंमोन जे जायखिजाया समस्या आङो समाधान खालामनो नाजागोन आरो बे खेत्रआव दिनैनि बे जि खामानि बे खामानिनि थाखायबो बिथां एमएलए बिथांखौ जों अखेक धन्यबाद होनांगोन। खारन बेमारि सासे मोनसे खनानि बेमारि सासेखौ नाहरनाया सासे एमएलएनि थाखाय एसेबां सहजबो नङा। गतिके बे खेत्रआवबो जे सारा मोनसे बेबस्था लादो बेनि थाखाय एमएलए बिथांखौ जों धन्यबाद होनांगोन आरो दिनै फैनानै जों नुफैनानै न'खरनि अबस्थायाबो बिराद गाज्रि। न'खरनि मानसिफोरा मेडिकेलाव लांनो गोसोबाबो लांनो हायामोन। गतिके बे समाव दैमारि सारा नायहरनानै बिथांमोनखौ जों मेडिकेलाव लांनायनि मोनसे बेबस्था खालामनो नाजादों।